Hey everyone, welcome back to another vlog. Hope you all are doing great. फुंनिफ्रायनो vlog खालामनो सानदोंमोन ओमफ्राय दिनैनि दिना आरो एसे बिजि सिडुलमोन आरो दिनै जोहोलावनि अफिस गैया माने जों फुङावनो आरो 9:45 आवनो बेहायनो आरो मेक्स हस्पिटालाव जों थांदोंमोन आरो एपॉइंटमेन्ट दङमोन ओमफ्राय आरो मानि एपॉइंटमेन्ट दङ बेखौ उनावहाय नोंथांमोनजों शेयार खालामगोन दा दहायनो आरो जेनेबा फुङाव थांनानै बिदिनो माबा माबि टेस्ट खालामबाय दा बेनि रिपर्ट आरो माने दा इभिनिंआवसो होगोन नालाय ओंखायनो जोहोलावा थांदों आरो खाथियावनो बारा गोजान नङा मेट्र'जों थांदों मेट्र'जों मोननै स्टेशन बे मोनफैगोन आरो दा मोनफैबा आंबो बे मार्केटाव थांनोसै आरो माबा माबि सब्जि भेजिटेबल्स बेफोरखौ नांगौ आरो ओंखायनो आं बे ड्रेस चेन्ज खालामना लाबाय दा थांसिगोन आरो आं दिनै एकदम जि गिदिर मोनसे ड्रामाव एकदम दै जमा खालामगासिनो आरो दाख्लैनिफ्राय आरो सानथामनिफ्राय आंना डिउटिया बेनो जागासिनो आरो एकदम जि गिदिर 500 बा 1000 लिटारनि ड्रामाव माने दै सोगासिनो ओरैनो नायदो ओरैनो नोंथांमोनाबो ओरैनो बे ड्रामाव दै जमा खालामनानै माने जाहाथे जोंहा डिस्टार्ब जाया आरो बेहाय दै जमा खालामना दोनो ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा इथिंनिफ्राय फैनानै आरो बे बाहेरनिफ्राय इथिं दङना वाल बिथिंनिफ्राय फैनानै बेहाय खामानि मावो आरो नैबे नायदो लोगोफोर जोंनि बे रुमनि हालोदा अबस्थाया जि बेहायसो एकदम लामनांगौ जादों आरो बिबायदि थानांगौ आरो बारा दिन गैला आरो अनलि 1 विकसो इदि थानांगोन खोमा आरो बिनि उनाव आरोबाव नर्मेलाव जों जिबायदि बेलकनियाव लामनो हायोमोन ना आरो दाथ' गोदान बेलकनि जासिगोन ना आवगायनि बायदि नंला दानि जि बेलकनि बे गिदिरबो जाबाय गिदिर जासिगोन आरो नोंथांमोना नुनो मोनसिगोन सानब्रैसोनि खामानि दङ सानब्रैसो खामानि मावबानो जोङो फुलि फ्लेजेड बेलकनिखौ जोङो मोनगोन आरो दा ओंखायनो बे साननैसो जि लामनाया एसे प्रब्लेम जादों आरो लोगोफोर आं ओंखारबोबाय बे जोहोलावा रिपर्ट लाबायनो आरो दा फैगासिनो बे ओंखायनो आंबो ओंखारबोबाय नै जोंना बिथाङा मोनफैबाय हस्पिटालनिफ्राय दा कमला लानोसै भैया संतरा दे दो बिल्कुल 1 किलो दे दो 1 किलो जों नै माबा लाबाय मा होनो कमला आरो 80 रुपिस किल' जाना दङ दा बिराद गोथाव आरो गोदै फैदों आरो ओंखायनो लानोसै दा ओरैनो विन्टाराव अरेन्ज बेफोरखौ जानांगौ ना दा ओंखायनो लानोसै भैया 100 का दे दो उस दिन जैसे हाँ 100 का दे दो एप्पल वाला भाई लगे फिर एप्पल और इसका नाम क्या है भैया ये रामफल सीताफल नहीं है सीताफल है ना सब चीज है दीदी ये क्या है ये वो सरदा क्या ये सरदा है सरदा मीठा है बे सीताफल होननानै बुङो बे माबा मा नाम रामफल जाफेराखै मालाबा जानांगोन दिनै नाय आरो जानानै एक्सपेरिमेन्ट खालामा उनावहाय खालामसिगोन एक्सपेरिमेन्ट आरो जोंना बेग जि बुरजा बेग लादों बिथाङा गाइखेर लाबाय ओमफ्राय एसे माबा भेजिटेबल्स लाबाय ओमफ्राय फ्रुइट्स आरो दा बे मैगं लानांगौ आरो ग्रिन भेजिटेबल्स बेहाय जेराव अर्गेनिक मोनोना बेनिफ्राय लानोसै आरो थांनायावनो बुंलांदों आं फैनायाव लागोन फैया इदि होननानै मुला होनोबा बे माले बेसर ने बेखौ लानोसै भैया ये दे दो सरसों है ना ये हाँ बेखौबो लानोसै मुला बेखौ लानोसै ने भैया ये दे दो मूली इसी काट के इसी में दम पड़ता है सब्जी मतलब बनाते हैं बे माबा सयानो माबा मिथिया आरो बिथिं माबा गाजरनि बिलाइ बायदिसो नुदों गाजर के पत्ते जैसे दिखते हैं ना इसको और भैया ये सब बैंगन भी दे दो बिनि मैगंफ्रा बे मोजां ना अर्गेनिक ओंखायनो लायो आरो आं धनिया दङ भैया धनिया है ना हाँ धनिया मिलेगा हाँ दे दो भैया 10 का दिनै जोहोलावा माबा मोनसे माने स्पेशल बानायना जाहैनो आरो दा बयल पर्क विथ भेजिटेबल्स बेयाव लादों मुला लादों बेनिफ्राय बे बेबी कर्न बे जाबाय बेबी कर्न बेनिफ्राय मुला आरो बेयाव दोङो बे जोगोनार बे माने गोदै नङा आरो बिथिंनि जोगोनार ओमफ्राय बिथिं दङ अमा लादों दुन्दिया आरो पियाज आरो इथिं दङ देनाय मस्ला सामब्राम गुफुर हाइजें आरो मा दङ बानलु गोथां दा बेखौ माबायदि बानायगोन फार्स्टआव अमा बेदरखौ थाव आलुसोनो फ्राय खालामगोन नाय ओरैनो अमा बेदरनि थाव ओंखारगोन ना बेयाव बेफोरखौ होगोन भेजिटेबल्सफोरखौ बेनिफ्राय मस्ला होगोन दै होनानै बयल खालामगोन आरो बेजोंनो बेखौ मोननो होगोन आरो एसे सुपि टाइपनि बानायगोन आरो दा नायलांबाय थादों नोंथांमोना हेल्दी सिस्टेमाव बे नागाफोर जानाय बायदि लुगैदोंनो ओरैनो जानो
सिगाङाव आंनि नागा लोगोफोरा बिदि बानायनानै जाहोयोमोन आरो सिगां गुवाहाटियाव थायोबा नागा लोगोफोर दङमोन ना बिसोरो बिदि बानायनानै जाहोयोमोन आरो बेनिफ्राय कलेजाव फरायबाय थानाय टाइमावबो मिज' मणिपुरि लोगोफोराबो बिदिनो जाहोयोमोन आरो बिसोरो थाव होआ ओरैनो बानायो खिन्थु पुरा बाखि सब मस्ला मस्लिफोरखौ होखायो आरो गोथाव जायो आरो ना जों बिदि मस्ला बारा होआ अनलि संख्रि माहाय होगोन बेनिफ्राय बे आरो बाखि भेजिटेबल्स दा लोगोफोर बिदिनो आरो दिनै बयल माने हेल्दी पर्क रेसिपि बिथाङा बानायगोन दा आं टेस्ट खालामगोन आरो आं अलरेडि ओंखामखौ बानायबायनो आरो बानायना दोनखाबाय दानिया बेदरखौ बिदिनो आरो एसे एवथ्रमना लागोन ओरैनो लोगोफोर दा अमाखौ सामब्राम गोजा पियासजों एसे एवबाय आरो 10 मिनिटसो बिदिनो मिडियाम फ्लेम खालामनानै बिदि एवबाय दा अलरेडि बिदिनो थावफोरा ओंखारबायना दा ओंखायनो दा नैबे भेजिटेबल्सखौ होनोसै आरो एबार जोगोनार मुला ओमफ्राय आरो बेबी कर्न बे भेजिटेबलखौ जानो मोजां मोनो बे भेजिटेबलखौनो होनो हायो आरो बा जोङोथ' बारा ओंखाम बिदि दैलि भेजिटेबल्स बा ओंखाम बारा जानाय जायाना बेनिखाय बिदि जाबाय थाबा एटलिस्ट निउट्रिसनफोरखौ मोनबाय थागोन आरो बेनिखाय सुप जानो मोजां आरो दाथ' उइन्टारावथ' सुप जानो बिराद मोजां ना बेनिखाय बिदि जागोन आरो बयल खालामनानै अमा बयल आरो भेजिटेबल्स बयला मोनबाय आरो लोगोफोर बेदरा मोनबाय खिन्थु कालारा ओरैबायसा गुफुर जादों जों बिदि कालार जाबाथ' जानोनो मोजां मोननाय नङा बेनिखाय बेयाव माहाय बे मिट मस्ला दङ आरो चिकेन मस्ला एसे ओमफ्राय दहाय चिलि पाउडारबो एसे होदों आरो ओंखायनो दा कालार एसे मोजां मोनबाय आरो ओरैबाबोथ' जों आसामनि मानसिफ्रा आरो नर्थ इस्टनि खोथा बेलेग एबा नर्थ इस्टनि गुबुन गुबुन नागालेण्ड मणिपुरफोरथ' बिदिनो गुफुर गुफुर जायो बा जोंनि आसामनि मानसिफ्राथ' बिदि गुफुर गुफुर जानोबा बे बोरैबा मोनोना हालदै जों जायाना ओंखायनो जोंबो आरो नायनो फैनानै बोरैबा मोनबायनो आरो ओंखायनो दा एसे चिलि पाउडार होदों ओमफ्राय आरो एसे चिकेन मसाला होदों आरो दा कालारा एसे चेन्ज जाबाय हालदै खम होनाय बायदि नुबाय आरो ने दा दुन्दिया होबानो जोंना बेदरा जाबाय आरो दा जानोसै गोथाव जादों लोगोफोर बयल खालामबाबो गावनि मेजेमजोंनो बिदि थाव ओंखारनानै माने मोजां गोथाव जादों आरो जानाय समाव नोंथांमोननो खिन्थासिगोन आरो लोगोफोर जोङो ओंखाम जानोसै आरो सिगाङाव ओंखाम जायामोन ना दा गोजां बोथोर फैबायखाय बिराद उखैयो आरो बेनिखाय खम जायो आरो खम खमबाबो जायो आरो बेखिनिखौ जागोन आरो दा लोगोफोर जानोसै मुलाया जि गोथाव जादों मुलाया गोरलै ना लोगोफोर गोथाव जादों नोंनि अमाया नैबे मुला टामा गलिलांदों मुलाया थेंक इउ दे बा गोथाव रेसिपि जाहोनायनि थाखाय बैबिसा बेदर निम्बु होनायखाय आरो गोथाव जादों नोंथांमोनाबो मालाबा सानफ्रोमबो बिदि माने थाव जायै जायै एसे अहानाय मोनबा आरो बेबायदि भेजिटेबल्स होनानै बयल खालामनानै जाबानो जायो आरो जुदि गुफुर गुफुर जानो हायाबा हालदै होबाबो जेबो जाया जास्ट थाव होआलासेनो बयल खालामबानो जाबाय आरो गोथाव मोनगोन दा लोगोफोर जोङो ओंखाम जाबाय थानोसै आरो बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै गोबावबो जाबाय जोंनिफ्राय सिरिसबो नायबाय थादोंमोन गांसे सनि टिभियाव दा ओंखाम जानानै आरो बेखौ नायगोन आरो नोंथांमोना जोंनि दिनैनि बिथाङा संनाय बयल अमानि रेसिपिखौ मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम लाइक खालाम आरो लोगोसे जोंनि चेनेलखौबो अननानै साबस्क्राइब खालामना हो दा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोनखौ जोङो जोंनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय लोगोफोर बाय बाय